दिनै जोङो बे मालागुरि गेलेग्रा फोथाराव गसाइगाव जिल्ला इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेलनि जे वुमेन सेल बिथांमोनखौ लानानै दिनै जोङो बुहुमनां जे आइजोफोरनि सान, इन्टारनेसनेल वुमेन्स डे, बेखौहाय जोङो बेवहाय अबजार्भ खालामदोङो। आरो बे अबजार्भ खालामनायाव दिनै जोंना जिल्लाजों लोगोसे मोनबा ब्लकनिफ्राय बेवहाय जोङो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बेवहाय जोङो जथुमदोङो। आरो बे इन्टारनेसनेल वुमेन डे सेलिब्रेसननि गेजेरजों जोङो जोंनि आइजोफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथिखौ जोङो लाबोनो हास्थायदोङो जे दिनै जे जोङो आइजोफ्राबो जोङो फावसयनानै थायाखै। मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि आइजोफ्राबो, जोंनि बर' आइजोफ्राबो बा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय जेसेबांनाखि आइजोफोर दङ, बिथांमोनखौ जोङो बोरै सांग्रां खालामनो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे जोङो समानै जोङो जौगानो हायो, नै बिनि थाखाय जोङो बे इन्टारनेसनेल वुमेन डे सेलिब्रेसनखौ दिनै जोङो बेवहाय अबजार्भ खालामनाय जादों। সকলো দিশতে যিহেতু मालागुरि মানে পিছুৱাই না गेलेग्रा फोथार। বুঝছেন কি? सार, फैबाय थानाय राजखान्थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जे गोख्रोंथि, बेयो माबायदि जानानै दं दासिमाव? যদি এমনি পয়সা থাকে। फैबाय थानाय जे बिधान सभानि बिसायख'थि, बेखौ लानानै जोङो इउपिपिएलनि जानानै जोङो मोनफ्रोमबो बियाबाव जोङो खामानि मावबाय थादों। কাৰণে आरो मानगोनां जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा फोथायनाय दङ जे जोङो बे फैबाय थानाय जे बिधान सभानि बिसायख'थि, बेवहाय जोङो जेराव जेराव जोङो बिजाथि होगोन, बे मोनफ्रोमबो बियाबफ्राव जोङो देरहासार जागोन। जोंहा बे गोख्रों मोनसे फोथायनाय दङ। आरो बिनि थाखाय जोङो मोनफ्रोमबो बा मोनफ्रोमबो ब्लकआव प्राइमारियाव जोङो गोख्रों भाबै खामानि मावगासिनो दङ। নিৰ্বাচন আহি আছে, এইটোও আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন ডে, ইয়াৰ বিষয়ে আপুনি কি ক'ব লাগিছে? হয়, সকলোকে মই আজিৰ এই ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন ডেৰ কাৰণে অশেষ শুভেচ্ছা জনাইছোঁ আমাৰ দলৰ পৰা আৰু আমাৰ তৰফৰ পৰা। আমিও ইয়াতে আমাৰ মালাগুৰিত আমাৰ গোসাইগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট হিচাপে ইণ্টাৰনেশ্যনেল ওমেন ডে অবজাৰ্ভ কৰিছোঁ। ৰাতিপুৱাৰ পৰাই বিভিন্ন কাৰ্যসূচীৰে এই ডেটো অবজাৰ্ভ কৰা হৈছে, ওমেন্স ডে। ইয়াতে আমি খেল ধেমালিও কৰিছোঁ আৰু ইয়াতে আমি কেনেকৈ মহিলাসকলে আগুৱাই আহিব লাগে, সকলো দিশতে কেনেকৈ আগুৱাব লাগে, তাৰ বিষয়ে আমি অলপ আলোচনা কৰিছোঁ। আৰু আগন্তুক নিৰ্বাচনৰ কাৰণে আমি মহিলাসকলক মানে মেণ্টেলি প্ৰিপেয়াৰ কৰাৰ এটা আলোচনা হৈছে ইয়াতে। আৰু মহিলাসকলেও বহুত উপভোগ কৰিছে। সকলো ব্লকৰ পৰা ইয়াতে মহিলাসকলে আহিছে, যোগদান কৰিছে, বিভিন্ন খেল ধেমালিত ভাগ লৈছে তেওঁলোকে আৰু বহুত ভালকৈ অবজাৰ্ভ কৰা হৈছে আজিৰ দিনটো। জোৰ থাকিব লাগে, আমি কৰিব পাৰিম বুলি ভাবিব লাগে আৰু আমি কৰিব পাৰিম, কৰিছো আৰু কৰি দেখুৱাই দিম, হয় না? তে এই বস্তুবিলাক আপোনালোকে।